खुलुमबाय रायजोफोर नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै अखा बोथोराव गोबां जायगायावनो गोबां दैबाना जादों ओमफ्राय दा नै जोंनियावबो गोबां दैबाना जादों आरोना अखानि दैजों ओमफ्राय दा नै जानि सेख्लाफ्राबो लोमजोबनानै न'आव न'मा न'मानि न' सिंमानि सब हाबजोब्बाय जोबोद आरानि जागासिनो दिनै अबस्थायाथ' नोंथांमोननो बे अबस्थाखौ नोंथांमोन देखायलांगासिनो दिनै लेट्स गो रायलायबाय था या बाथौआ लोमसिगोन जानानै दैबाना ने रायजोफोरनियाव बायदिसिना आदार बायदिसिना रुयोमोन आरोना लोमजोबनानै अरदाब सदाब गैलासो नुलानो अरदाबखौ नै लोमजोबखादो साहा बायदिसिना फुदुंमोन अमानि आदार बायदिसिना रुयोमोन नैयाव ओमफ्राय नै सेख्लाया नैया दाउ अमा थानो जायगा गैयि जाखाना थादों ओमफ्राय जायगा गैयिनि नै अमा आदारखौ मायाव रुनो गोनां जादों अबस्था गैया नै नोमा न'आव हाबां हाबां दैया अखा हानानै अबस्थाया हामा डेन्जार बिराद आलानि जादों नै जायगाफ्रा एखेबारे दैया नै हा लोमजोब्बाय गैला नै अमा आदार होग्रा अमा आदार रुग्राफ्रा सब सेस सब बारिया लोमजोबखादों नोंथांमोननो देखायलांनो हानि लेट्रिनफोराबो सब लोमजोबदो लेट्रिना लोमनानै खिनो हायि जाना दङ जायगाया अबस्थाया हामा दुब्लिनि ओरैनोथ' नियाव ओरैनो दैबाना जायामोन ओमफ्राय दुब्लिनि दैफ्रा एखेबारे फैयै जमा जाफैदों आरो ओमफ्राय लामा गैया इथिं थांनो लामा गैया गावबा गाव बाउन्डारिफोरखौ सब गोजौ खोना लाजोबनाय ओंखायनो सब दैबानानि थाखाय दिस्टार्ब जादों आरो दैफोरा जमा जानो चान्स मोनदों दुब्लिनि दैफोरा फैगासिनो ओमफ्राय जानानै नोमा न'थिं हाबलांजोब्बाय दैया दैबाना गाइस एकारे उपाय गैया माला बारलांगोन पात्ता गैया आरोना अबस्थाया हामा दा जों दैमा नायनो थांबा दैमाया बारना दङ दे माबा मोनसे बुंनो गोसोबा बुंब्रा दैबानानि मा बुंनो गोसो बुं जोंनियावथ' इमान बिदि नंबावासो खिन्थु बेलेग जायगाफोराव न'फोरा लोमजोबनानै सोरनियाबा न' बायदिसिना ओइ दंग'फोरा दिस्टार्ब होदो सोरबा सोरबि लामाफोरावसो केम्प लुना थाहैगासिनो मानसिफोरा स' दै बारदोंना बाराखै नायनो थ' नोंथांमोना दै बारनायखौ देखायनि ससे थांनानै देखायनोसै दैबाना गाइस दैबाना नोंथांमोना जुदि बर' दिपार दैमानि दैबानाखौ देखायनो मादो थ' नायलाबाय जाबाय गोबां मानसि नायगासिनो जेने तेनेसो बारदोंलै दंग' फिसाखौ थ' नायनि बहा देन्जार जाथाव ने नायलांबाय था गाइस नै देखायनि आं दैमा सायावबो दङ दैमाया मोननै जायगा खावनै जायो आरो बरनदि दैमा इयाव नैबे रेड सिगनेला बिसेफोरनि गोदान केम्प खानायमोन आरो
बन फायदो बन फायदो गाइस दैनि गेजेराव दङ ना जोङो आइलेण्ड